दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादा देग्लाय 37थि रंजालि बैसागुखौ गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै खुंफुंनो थिरांथा लादों। दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादा 37थि बे रंजालि बैसागुखौ खुंफुंनो थाखाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै मावखुलि नयं बेखेवदों। बे मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादनि आफादगिरि मुस्रि दयाल बसुमतारिया। मावखुलि नयंखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि पतेन्द्र बसुमतारिया। 37थि रंजालि बैसागुखौ मेहेरगोनाङै गाजा गोमजा खुंफुंनो थाखाय दुलाराय आसामनि बैसागु बोदोर रायजो राजाफोरखौ बे बादायलायनायाव बाहागो लाफैनो थाखाय खुंग्रा आफादा खौरां बिजोंनि गेजेरजों हांख्रायहरदों। गिबियावनो दिनै दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि जानानै साफ्रोमबो मिडियानिसिम गोसो गोरबोनि हामग्लायनाय हरनाय थाबाय। दा जों दिनै बेवहाय बे मिडियाखौ हांख्रायनायनि जाहोनानो जाहैबाय जा दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा थांनाय 1993 मायथाइयावनो जोनोम जादोंमोन। दा फैयै फैयै जोंहा बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा 37थि बोसोराव आगान होफैबाय। जन्मनिफ्रायनो बे बैसागु आफादा गाजा गोमजायै बोसोरफ्रोमबो बैसागुखौ थाद'नाय गैयै खुंबोबाय थादों। थिग बिदिनो एबार बोसोरावबो 2023 बे मायथाइयावबो गाजा गोमजायै खुंनो थाखाय साखाफारा जादों। बे बैसागु फोरबोखौ जोङो फैगौ बैसाग दाननि 1 अक्ट'निफ्राय जोङो जागायनानै जोङो बादायनाय आयदाफारिखौ बैसागनि 5 आरो 6 सिम जोङो लादों। सानथामनि हाबाफारि खुंगोन। बे खुंनायाव जोंहा मोनफ्रोमबो आयदानि मोसानाय हाबाफारि थागोन। दा बे मोसानाय हाबाफारियाव जोङो दाब दाब जायगानिफ्राय उदालगुरि जिल्लानि सिङाव एबा बाहेरानिफ्रायबो जोंनाव बेवहाय हान्जाफोर फैयो, बादायारिफोर फैयो। थिग बेहाय जोङो गेलेनायबो बादायनायनिबो जोङो बाहागो जोंनियाव दङ। दा बेवहाय जोङो आसा खालामदों बे बोसोरावबो जोङो दाब दाब जायगानिफ्राय गोबां मोसाखावरि बादायारि हान्जाफ्रा बाहागो लाफैगोन। दा बेवहाय जोङो जोंनिनो जेब्लायबो जों खुंबोबाय थानाय उदालगुरि जौमा फरायसालिनि साखाथियाव गेवलां फोथार दङ। बे गेवलां फोथारावनो जों बोसोरै जोङो फालिबाय थादों बे फोरबोखौ। देग्लायबो जों बेवहाय बे फोरबोखौ फालिगोन। बेनिखायनो आसा खालामदों साफ्रोमबो बैसागुखौ मोजां मोनग्रा, मिथिंगाखौ बरायग्रा जोंनि हारिफोर दङ, बे हारिनि साफ्रोमखौबो खावलायो जे बे बैसागुखौ बरायनायाव जोंनि आफादखौ मदद होनायजों जोंनि आबै आजौनि जि परम्परा बेखौ बे बैसागुखौ गोख्रों भाबै बयबो रंजानो हायो आरो जोंजों हेफाजाब होनानै बादायफैयो जों बेखौ खावलायदों। जियानो जा मानो जोङो बे बैसागुखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो उदालगुरि जिल्लानि सिङाव जिहेतु जोङो दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफाद, बेनिखायनो जों आसा खालामदों दाब दाब जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव दखरा एबा गामि आफादफ्राव जौसाङाव बैसागु फोरबो फालिबोदों बिथांमोनहाबो जाहाथे बिथांमोननि जि बादायारिफोर दङ बे बादायारि बिथांमोनहाबो जाहाथे गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव जोबखांनायनि उनावहाय जितु जोंनाव जायो जोङो 4 आरो 5 बेवहाय मोनफ्रोमबो दखराफोरनिफ्राय जोबखांनाय एबा बादायखांनाय बे बादायारिफ्रा जोंनि बेयाव बाहागो लाफैनो हागोन। बेनिखायनो आं खावलायदों जाय बिथांमोनहा जेरावखि जाया खुङा मानो बिथांमोनखौबो जाहाथे जोंनि बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय खावलायो। आरो गामि आफादनिफ्रायबो
दोलै नोगोरै फैनानै बे हाबाफारिखौ आबुं खालामगोन, जाफुंसार होगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो आसा खालामबाय। बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो मिडिया पार्सननिसिम दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि जानानै खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आरोबाव जोंनि गासैबो बैसागु बोदोर रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंनि बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि जानानैबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जोंहा देग्लाय 30थि बोसोरसालिया बैसागु खुंफुंनो आखायाव लागासिनो दं। दा जोंहा दिनैसिम 31 बोसोर जाबाय। गुबुन बोसोराव जेरैबायदि जोङो गाजा गोमजायै खुंबोदोंमोन, जों देग्लायबो बेबायदिनो गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादों। जोंहा हाबाफारिया गोबां दं, थेवब्लाबो आं माखासेखौ बुंथिनानै होनो सानबाय। दा जोंहा सेंग्राफोरनि मोसानाय, सिख्लाफोरनि मोसानाय, सेंग्रा सिख्लाफोरनि जयै मोसानाय बेबायदि हाबाफारि दंमोन। आरो उन्दै उन्दै हौवासा हिन्जावसाफोरनि मोसानाय दंमोन। आरो लोगोसे बोराय आरो बुरै बिथांमोननिबो मोसानाय जोङो हाबाफारि दंमोन, बिसोरनि बादायनायखौ जों लादों। आरो लोगोसे गेवलां मोसानायखौबो जोङो लादों। आरो लोगोसे बैसागि सिख्ला मोसानाय, बैसागि सिख्लानो आसाम नाङैनो जेसेबांखि मोसाखावरि बैसागु बोदोर मोसाखावरि बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनियाव बाहागो लाफैनो हागोन। जोंहा बेयाव मैखोम बे हाबाफारिखौ लानाय जायो। बैसागि सिख्ला मोसानाय सेथि बान्था, नैथि बान्था, थामथि बान्था जों होनाय जायो। बेनिखायनो आं खावलायदों दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि जानानै साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ बा मोसाखावरि नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे 30थि बोसोरसालिया बैसागु खुंफुंनायाव बाहागो लाफैगोन होननानै मिजिं खालामहरबाय। दा जों जेसेबांखि उदालगुरि जिल्लायाव बैसागु बोदोर नोंथांमोन दं, नोंथांमोनखौ फैनानै बाहागो लागोन होननानै आसा खालामनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।